मिथिस'ना आंखौ गारनानै बे फाग्ला अनिलजोंलाय मानोथो हाबा जाफैखो? आंखौ नोङो हांमा दोनलांबाय मिथिस'ना। गोदोनि थिना दोननाय सिमांफोरखौ नोङो थेर बेथेर खालामलांजोब्बाय मिथिस'ना। आं दायो थैनानै थांनायानो साबसिन जासिगोन बायदि मोनबाय आं मिथिस'ना। थाख्लायस'ना आंखौ निमाहा होदो। गोदोनि जों सानैनि मोजां मोनलायनाया सिमाङावनो थालांबाय। थाख्लायस'ना बे अनिला आंखौ मोजां मोननानै हाबा खालामफैबाय आरो आंबो मिथिस्लाबैयाव फैफ्लांबाय। थाख्लायस'ना नों बेबायदि थैनो नाङा थाख्लायस'ना। ए खोथाया बेबायदिसो जाना दं होनबा? नोंसो मोजां मोनमारोमोन बे मिथिस'नाखौ थाख्लाय। बेनिखायनो बांद्राय गोबाव गोसो थोनाङालै थाख्लाय। आं बायदि मास मोननै मोजां मोनफ्लादो बेनि उनावनो ब्लड लाबोदो। नङाबालाय बबाव मोननो? नुवाखै आङो दायो माबायदि लाबोबाय माबायदि हाबा जाखो? साला सुवादा खावनानै लाबोनानै हाबा जानानै साला आंखौसो देरला बुंदों बे साला सुवाद अनिला। नोंखौ दा होख्लायनासो थांगारगोन दालै आङो। साला सुवाद साला मोनबो गनानै साला आंखौ देरलासो होनदोंलै नोङो। आयु थाख्लाया दा मानो बेबायदि नांलायबाय थाखोसै? मिथियाब' नोंसो बिनि खर'खौ थान्दा खालामनो हासिगोन। बे अनिलमोनजों दा नांलायबाय थाबा बुलायनायसो जागोन। बिनिखायनो मिथियाब' नोंनो बिनि खर'खौ थान्दा खालामनानै हरदो। बे फाग्लायालाय सिन्दुर फुननायखौ नुदोंना नुवाखैब्रा? नाङा मिथिस'ना बिनि खर'खौलाय मानो सुग्लाय होनानै हरनांगौ जाखो? दा गावनो सुग्लायबा मालाय गावनो थांगोन। बे फाग्लाया बेबायदिनो जानला मानला एरसन एरब्रब खोथा बुंनानै नोंखौ लांफिननो खायदा नागिरथारदोंलै बे साला सुवादा।